दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल सोलिगासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि गासैबो राजखान्थि दैदेनगिरि, जोंनि मन्त्रि, MP, MLA, MCLA, EM गासैबो बाहागो लाफैदों आरो गोबां लिरगिरिफोर, थुनलाइगिरिफोर बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जानानै मन्त्रि पिजुस हाजरिका बिथाङा बाहागो लाफैदों। आङो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम बर' रावनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय, बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय आरो लोगोसे बर' रावखौ नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननो थाखाय जिखिनि बिहोमा होबाय, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो बिनि थाखायनो देग्लायनि जि थुनलाइ आफाद, बिनि जथुम्मायाव फैनानै आङो मैयाबो डिलिगेट सेसनाव दान्दिसे सम नुजादोंमोन आरो बेवहाय मैया आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जिखिनि पाब्लिकेसन, ट्रेन्सलेसन आरो लोगोसे डिजिटाइजेसन, बिनि थाखाय बोसोरफ्रामबो जोङो 1 कौटि करि रां होनायनि बाथ्रा फोसावदों। आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनानै क'क्राझाराव 18 जिथाइनिफ्राय लानानै, 18 जौथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम जेसेबां बर' थुनलाइनि सायाव, बर' जारिमिननि सायाव बायदिसिना लिरबिदांफोर, बायदिसिना रायथाइफोर, बायदिसिना जारिमिनारि माखासे थुनलाइफोर सोरजिदों, बे गासैखौबो दोनथुमनो थाखाय मोनसे मडार्न डिजिटेल लाइब्रेरि आरो आर्काइभ सतिश चन्द्र बसुमतारिनि मुङाव क'क्राझाराव लुनाय जागोन। आरो बिटिआर सरकारनिफ्राय नैबे गोदान फाइनान्सियेल इयाराव 5 कौटि रां बर' थुनलाइ आफादनो होनाय जागोन, जाहाथे बे डिजिटेल आर्काइभखौ बिथांमोना लुनो हायो। बेनि बादै जिल्ला आफादफोर, प्राइमारिफोर आरो गासैबो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि आफादफोर दङ, बेजों लोगोसे बर' माहारिनि माहारि आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद ज' जानानै थांनाय गोलाव समाव हारिनि बायदिसिना मोजां गाज्रि समाव जेरै खौसे खामानि मावबोदों, फैबाय थानाय समावबो खौसे खामानि मावलांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। थांनाय समाव जोङो थासारिया मोजां नङैनि थाखाय गोबां खामानिखौ मावनो हायाखैमोन, नाथाय दायो थासारिया मोजां जानाय लोगो लोगोनो फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो हानायनि परिबेस फैदों। दा नंखायनो बर'नि सानसुमै, लिरगिरि, दैदेनगिरि बे सानथामाव जिखिनि बाहागो लाफैदों एबा बाहागो लाफैयाखै, बयखौबो आङो खौसे जानानै हारि जौगानायनि खामानियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। जानुवारि दानाव जिथु 2000 हाइ स्कुल लेभेलनि आरो पिजि टिचार जोङो इन्टारभिउ लाबाय, बिसोरखौ थाबैनो जोङो थिसनगोन। आरोबाव 667 इलिमेन्टारि लेभेलनि फोरोंगिरि बिथांमोननिबो एसआइअ जों नेगासिनो दङ। मोननाय लोगो लोगो बिथांमोनखौबो जोङो साख्रियाव थिसनगोन आरो गासै लोगो नांनानै 2000निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381आव कल खालामनो हागोन।